हाबा जाखानाय सासे आइजोआ खारनानै गुबुन सासे हौवाजों हाबा जादों। फैफिनब्लाबो नांला, बजबना लाफिननो हानाय नङा। बै बिसार लानायाव दा रायलायनायनि गेजेरजों आंबो नांलाखौनो होननांबाय। गामिनि आयेन बायदियै बे गामियाव हाबनो मोनला। दा डिसिसन लानाया दा न'आव हाबफैनो मोना, गामियाव हाबफैनो मोना आरो न'नि मानसिफ्राबो बेखौ जेनेबा जगाजग लानो मोना आरो। चिरां जिल्ला सिडली थानानि सिङाव थानाय गुरुबासा सा इस्लाकाता गामिनि रिना बसुमतारिया थांनाय 2 अक्ट'बर खालि गावनि आंगो फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै गुबुन सासे हौवाजों खारलांदोंमोन। नाथाय खारनायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरनि बिथोन बायदियै फिसाय प्रदीप बसुमतारिया फैफिनगोन होनना 1 दान नेबाय थादोंमोन। नाथाय दिनै 2 दानानो जालांबाय, अब्लाबो फैफिनाखै। रिना बसुमतारिनि आंगो फिसाय प्रदीप बसुमतारिया बुंदोंदि गावनि बिसिया फैफिनब्लाबो बजबना लाफिननो हानाय नंला। रिना बसुमतारिखौ फैफिननो थाखाय 1 दान सम होनायावबो रिना बसुमतारिया फैफिनैलाय सा इस्लाकाता गामियाव हाबनो मोनला होननानै रोखा खालामना होबाय गामिनि रायजो राजाफोरा। आङो अक्ट'बर 12 थारिख आं बेंगालराव थाहैनाय जादोंमोन, माने आंनि हिन्जावनि थाखाय। आंनि हिन्जावा अक्ट'बर 12 थारिखआव खारनाय जादोंमोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो हामलायथि बावहरग्रोनाय जाहैबाय। ओमफ्राय दा आंनि हिन्जावा बै समाव बै आङो रिन थिन थानाय हिसाबै बेंगालराव थांनाय जाहैदोंमोन, रिन सुख'नाय हिसाबै। बिदियाव दा आंनि हिन्जावा गुबुन हौवाजों जेनेबा कन्टेक्ट खालामलायनाय लाइनाव बिदिनो रं नाम्बाराव रायलायबाय थायोमोन बै समाव। ओमफ्राय दा खबर हरनाय जादोंमोन आरो आङो बै समाव। खबर हरनायजों लोगोसे आंबो बोरै खालामगोन बोरै मागोन माने खबर सबर लाफैया नङा लाफैनांबाय। लाफैनानै दा बिसार आजारबो खालामबाय, खालामा नङा। जेब्ला बियो खारदोंमोन होनब्ला नोङो बेंगालराव दंमोन? बेंगालराव दंहैयोमोन आं। जाथाया माबाफोर जादोंमोन नामा नोंसोर सानैनि गेजेराव? जोंनि सानैनि गेजेरावथ' जेबो जाथाय जायाखै। दा गावहा गथ' सासे दंमोन, फरायफुनाय गथ'। गावजों लाफाया हसिया बिबौनाव दोनहैनानै गाव हारसिं थायोमोन न'आवहाय। बिदिनो गावनि साननाया बिदिमोन खोमा, गथ'खौ लाफायोबा आंहा उसुबिदा जागोन बिदि लाइनाव बेफोरखौ सानोमोन खोमा। ओमफ्राय बिदिनो लाइनाव दा रं नाम्बारजों थांनायानो जाहैबाय आरो बेयो। नोंथाङा मिथिखागौमोन नामा एसे बिदिनो गोबां जेन'बा सोरजोंबाफोर फन रायलायो बा लाइन लायो होनना नोंथाङा मिथिखागौमोन नामा सिगांनिफ्राय? औ, जेनेबा बिदिनो हरना गुरनाबाबो वाइटिं जाबाय थाखायोमोन। बुंहरबा लाजिनांनाय मोनोमोन आरो। ओमफ्राय नोंथाङा दा मा सानो? डिसिसनाथ' दा जोङो रायजो राजा लानानै सिगाङाव बिसार खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय रायजोफ्रा जेनेबा डिसिसन हिसाबै मास मोनसे नेथ'नाय खालामदोंमोन आरो सिगांनिफ्राय। ओमफ्राय दा नेबाय 1 मासनि गेजेराव माने फैगोनखौ साननानै नेनाय जादोंमोन। गाव साननानै फैफिनोबा माने बजबफिननायनि आखायाव लादोंमोन आरो। ओमफ्राय दा फैयाखिसै, माथो खालामबावनो। दा रायजो राजा मैयासो दाख्लैसो बिसार लाबावबाय। बे बिसार लानायाव दा रायलायनायनि गेजेरजों आंबो नांलाखौनो होननांबाय दा हिन्जावखौ। मा मुं? रिना बसुमतारि होनना बुङो। गथ'आ खय बोसोरसो जादों? गथ'आ 12 बोसोर हाबबाय आरो। बेसेबां क्लास फरायदों? 6आव फरायदों। दा जोंना रायजो राजाफ्राबो दा डिसिसन लाबाय, फाइनालखौनो खालामनाय जाबाय। रां रुफाखौ लांदोंबाबो माने रायलायनायनि गेजेरजों फोजोबनायखौनो लाहैबाय आरो। दा डिसिसन लानाया दा न'आव हाबफैनो मोना, गामियाव हाबफैनो मोना आरो न'नि मानसिफ्राबो बेखौ जेनेबा जगाजग लानो मोना आरो। बिदि डिसिसन लाबाय दा रायजो राजाफ्रा। सिगांनि आखुफोरखौथ' मिथिखायोमोन। जोंना बिमा बिफा सानैल'मोन। बे समाव मिलायनानै जानो रोंखायामोन मानसिया। आं माने सामलायनो नाजादोंमोन सिगांनिफ्राय। माथो सामलायनो जेनेबा हायैसिम सामलायबाय थादोंमोन आरोखि। दाथ' सामलायसेयावबो हायाखिसै। गावबो जेनेबा सिगांनिफ्रायनो बिदिनो टारगेट लाखादोंमोन। दा गाव टारगेट लानाय हिसाबै बिदिनो खालामलांबाय आरो आंखौ। न'खरखौ दा दंस' खालामलांबाय आंनिखौ। जोङो खोनानो मोनदों बिथाङा हाबा जाहैबाय। ओमफ्राय दाथ' जाहैबायानो उदालगुरियाव, आंबो खोनादों। ओमफ्राय थारैनो बिथाङा बै न'खरावबो माबा मोनसे खालामहैगोन नामा? दा नोंनिफ्राय दाथ' फैसा लाना खारदों बायदि जों दाथ' आंनि बुजिनायावथ' बे खालामहैखायानो। जाय मानसिया आंनि हिन्जावखौ दा साना हसिया जगाजग खालामना हाबा लाहैदों। खिन्थु बेबो साननांगोन जाहाथे आं बादि जाहाथे खालामजायो, थाखा फैसा लानानै थांनो हायो, बेफोरखौ एसे खेल लानांगोन बे जाय मानसिया हाबा लाग्रा बेयो आरोखि। खिन्थु बियो 1 लाख 1.5 लाख बिदि दांनो मोनबावोबा आंनिफ्राय साबसिन खहाखौनो खालामलांनोबो हाबावो बे उनावहाय।
नोंथाङा गामिनि सासे नेहाथारि जानानै मा बुंगोन बे जाथायनि सायाव मा डिसिसन लादों? जोंथ' जोंनि गामिया उत्तर इस्लाखाथा पस्ट अफिस गुरुबासा डिस्ट्रिक्ट चिरां। दा बावहाय जेनाखि प्रदीपनि न'खराव मोनसे जाथाय जादों, बे जाथाया खोब दुखुनांथाव। बे दुखुनांथावनि गेजेरजोंनो जोङो थांनाय 28 थारिख 10 मासाव जों खेबसे बिसार जादोंमोन। बे बिसारनि गेजेरजों जोङो रायजो हौवा हिसाबै हिन्जावनि न'खरनि तरफनिफ्राय जों मोनसे बिबान होनाय जादोंमोन। दान मोनसेनि थाखाय नागिरनानै दिरुननो हायो नामा, बे मोनसे जोङो बिबानखौ हिन्जावनि न'खराव हगारना होनाय जादों। आरो बेनिफ्राय जोङो जाय बेक्तिया हिन्जावजों नासयलांनानै गालांजादों, बे बिथांनि सायावबो जोङो दान मोनसेनि थाखाय जोङो दायथ'खौ होनाय जादों। बोरैबाफोर मानसिखौ नागिरनानै दिरुननो हायो नामा, जोङो रायजोनि बिसारनि हाउसनि गेजेरजों जों बे बुस्थुखौ थांखि लानानै जों दानसे नेदोंमोन। नेनायनि गेजेराव बिथांमोनहा ओरैनिफ्रायबो दिरुननो हानाय जायाखै, ओमफ्राय ओरैनिफ्रायबो दिरुननो हानाय जायाखै। दा बावहाय नेनानै दान मोनसे बारलांबावदों। बारलांनायनि गेजेराव जोङो थांनाय नै दाख्लै सुनिबार, बेसेबां थारिख गोलैदोंमोन बाव 16मोन ना, बांलानि 16 थारिख सुनिबार बाराय, इंराजि 16 थारिख 11 मासनि दाख्लै सुनिबाराव जोङो बे मिटिंखौ जोङो सावरायफिननाय जादों आरोखि। बेनिफ्राय नैथि खेब बे सावरायनायनि गेजेराव जोङो सिन्था धारना खालामदों। दुखुआथ' खोब बेयो साननो गोनां जादोंमोन। बिथांनि मिसेसआ सानसे समाव बियो आइ आफाजों लाजानाय मोनसे बिहा खर्म फैदोंमोन। बे समावहाय ओरै नायो ओरै बेखौ फोसाबनो हाया जादों। बाहाय रां रुफानि गोबां खहा जादों। बिथांनि जिथु हासबेन्ड प्रदीप बसुमतारिया, बेखौ लानानै बे गावनि संसार आरो गावनि बिजिनि माखासे थासारिखौ बोरैबा मोजां खालामनो हागोन, बे बेलायाव गुबुननिफ्राय रां रुफा लानानै बियो बे बिजिखौ फोसाबनो गोनां जादों। बहा मोनगोन माखासे मोदाय दावदायनि गुरु मोजां नागिरनानै फोसाबना लानो हादों बिथाङा। बेनि उनावहाय बियो बिजिखौ फोसाबखांनायनि उनावहाय बैफोर रां रुफा लाथ'नायखौ सुख'फिननो थाखाय बिथाङा बेंगलर फारसे न'खराव जेबो अबस्था गैजायिनि थाखाय बेयो खामायहैनो गोनां जादोंमोन। बे खामायहैनायाव मोननाय रां रुफाखौ बियो बिजिनो हरबाय थादों सुख'नो थाखाय। नाथाय बिथाङा सुख'दोंना सुख'आखै, जों रायजो हिसाबै जों बेखौ मिथिया। दा दाख्लै मिटिंनि गेजेरजों बावहाय माखासे रां रुफा होगिरिफ्राबो बैसोरो हिन्जावनि न'खरनि बिब'फोरजों माखासे दावराव दावसि जालायनायखौ जों रायजो हिसाबैबो नुदों आरो खोनादों। दा बेफोरबायदि समस्या जादों आरोखि। आरो बेनि खारलांनायनि बेलाया खोब दुखुनांथाव। बे हौवाखौ मोनसे बेसेबांबा अलखदाव खोख्लैलांनाय, गावो सासे इसोरनि मोनसे खर्म मावग्रा मानसि, बियो गावखौबो सिनायनानै लानो रोङाखिसै, गावनि बिजिखौबो सिनायनो रोङाखिसै, गावनि फिसायखौबो बे सिनायनो रोङाखिसै, बेराफारसे गावनि बिमा फंबाय बिब' आरो बेराफारसे गावनि बिगुमै माखासे गासिबो मान सनमान आरो गामिनि मान सनमान गासिबो हानि खालामनानै गालांजोबनाय जादों। दा बेखौ लानानै थांनाय समफ्राव मिटिंखौ खालामबाय होनबाय, बेवहाय नोंथांमोना मा डिसिसन खालामखो? जों थांनाय 16 थारिख सुनिबार खालिनि 11 दाननियाव जोङो ओरैबायदि जोङो डिसिसन लाबाय, बिथांनि जिनाखि बे मोनसे आयेननि बेरेखा बे खामानि मावनानै थांनायाव बेराफारसे जोंनि मान सनमानखौ नायनानै इयुननि जोंनि माखासे रायजोनि डिसिसन आयेन कानुनफोरखौ नायनानै जोङो बेखौ जोबथा ओरैबायदि जोङो थांखि लानाय जादों हाउसनि गेजेरजों। दा बावहाय बिथाङा जेने प्रकारै बोरैबाफोर बै गोदान संसार जाहैनाय हौवाजों माबा मोनसे बिथिक्रम जानानै माबा मोनसे जुदि दाङाबाजि जायोब्ला बिथांनि थाखाय जोङो बाहाय मालाबाबो
हाबफैनो हानाय बेनि जोङो लामाखौनो बन्द' खालामबाय। माने जोङो बेखौ मालाबाबो बेनि न'खरनि फिसा आरो बिमा फंबाय जाथि बंस' बिब' बिनानाव बिनिजों आदान प्रदान बुस्थुखौनो जों रायजो हिसाबै बेखौ बन्द' खालामनाय जाबाय।